खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दिनै दंफैयो जाहैबाय बहाय दा नोंथांमोना नायलांदो आं सिङावसो हाबफैग्रोबाय अट'जों डाइरेक्ट फैनानैहाय ओमफ्राय गेटआ बैयावनोमोन नोंथांमोना बेयाव बेरायफैनो गोसो दङब्ला आङो लकेसनखौहाय डिसक्रिपसनाव होनानै गालांगोन नोंथांमोना बेरायफैनो हागोन दा आङो सिङाव थांनायसै लोगोफ्राबो थांजोब्बाय ओरै सिङाव जाहैबाय सिं बबेजों हाबनांगौ लामाखौ आन्दायबायसो आं नै लोगोफ्रा थांखा आंनिया सिङाव थांजोबा नै ओरैहाय ए बे पार्किं ओरैसो हाबगोन हाबनाया ओरैबायदि ओमफ्राय ओरै बिल्डिं गोदान बानायगासिनो दङ नै सिख्लाफोर सौफैयोलै नंगौ नामा नोगोद सिख्लाफोर दङ नै नै बिसोरो सौफैग्रोबाय नै आसोलफ्रा बिसोरनिया गासिनबो बाइकजों आंनि अट'जों डाइरेक्ट सिदा नै मा औ दायो जोङो सिङाव हाबसिगोन माबायदि मोनदों जायगायाव सौफैनानै प्यारी समझ गई इउटुबार गोजा गासिनबो सासेयालाय बेहाबो होगासिनो होगासिनो सिङाव हाबनोसै बर' नामा रहा नहीं जाता गथ' जाजेनबाय नै गथ' लानायाव दामादुम जालागासिनो नै दा हाबनोसै सिङावहाय माबायदि थ' नोंसोर सिगां आं उनाव दायो हाबसिगोन जोङो सिङाव इन्ट्रि खालामनोसै सिख्लाफोर नै इन्ट्रि गेटआ बेयावनो नै लोगोफोर सिख्लाफोर दंलै मोजां मोजांनो दा जोङो इन्ट्रि खालामनायसै जानायखौबो बेयाव खिथाजोबग्रोखानांगौ नामा जोङो हरो नामा साथाखौलाय नै साथाबो मोनलायो नै लोगोफोर ला सिख्लाफोरखौ मोजां औ मा साथा गंफा गंफा मोनजोब्बाय नै देखो अंदर ऐसा दिखाई देगा ओरैबायदि मोजां जायगायाव फैथोंबाय लोगोफोर दिनैहाय अखा फ्रि फ्रि हालाबो अट' बुकिं खालामलायनानै फैनाय जादों दे बेयावहाय नोंथांमोननो दिन्थिनो थाखायनो बेनिखायनो भिडिअखौ नुदोंब्ला थाब शेयार खालाम चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम फोसावजोबगासिनोबो आरो बेबायदि मोजां मोजां दिन्थिनो हाबावनाय बायदि ओमफ्राय बेयाव सुइमिं दङ नै देख' सुइमिं दङ बेयावहाय गोजांनाया मावग्लुंजोब्बाय आं ओमफ्राय ओरैबायदि न' फिसा फिसा नै दायो वाइड एंगेलाव खेबाय आङो सिं बेरायगासिनो दङ गोजौआव थांनो नागिरदों गोजांबायबो नै
थांनायसै खिन्थु गोजौआव बिराद गोजांबाय कपिराइटसो जागोन ना माथाय मिउजिक दामजोंबो गोजौआव नै बेबायदि नायदो माबायदि स्टेन्डार्ड जिरायग्राफ्राबो गान्दु दंजोबलायो नै एफाब समायना रमायना साजायदोंब्रा गोजौआव गाखोबावखागोन आयौ मोनसे मेथाइ दंना बर'आवहाय हया या इन्डिया खा नाम्बार 1 ओमफ्राय बे जायगानि नामाबो हया हया सिख्लाफोर मोजां मोजां दंलै समायना रमायना बेबायदि बेरायबायया गोबावसिमोन गोबावनि उनावहाय दिनै बेरायनाय जाबाय ओमफ्राय अखा हालाबो जों फैखाबाय आरोखि बिसोरनि बाइक दंजोबो आङो अट' थिखोनानै फैबाय हारसिं गौरिनिफ्राय गोरै खेबनायसै आङो नायनोसै माबायदि नुयो नोंथांमोननो दिन्थिनि ओरैनिफ्राय ओरै खेबनानै जायगाया बिराद मोजां बेरायनो जानो लोंनो रेस्टुरेन्ट जाहैयो जौनि फिन मानि फिन गासिबो मोनजोबगोन जानाय लोंनाय बेयावहाय मिउजिकनासो कपिराइट जागोन ना मागोनथाय गेटना बैयावनो आंथ' दहाय हाबफैग्रोबाय डाइरेक्ट अट'जोंहाय ओमफ्राय गेटखौ नोंथांमोन खिन्थानो हायाखिसै बे साइडनावहाय बिल्डिंआ बानायगासिनो दं आरो बेबायदि नोंथांमोना नुनो मोनगोन मिउजिकनि फिन मानि फिन दंजोबो बेयाव गासैबो जानाय लोंनाय बेदर जौ गासैबो ओरैबायदि नै बेवहाय सुइमिं दङ ना दङ गाहायाव दाबो थाङाखै दा थांगोन जोङो ओंखारलांगोन दायो ओंखारलांनायसै जों गाहायाव थांफिनसै दायो सिख्लाफ्रा बेयाव फैना लानांगौला फट' लाइन लाइन थांनो रोंनाय नङा फाग्लासो ओरैबायदि स्टेन्डार्ड समायना जायगा बियो थांफिननायसै मा मा हगारा बखो जेबो दमाखै थांखादों आरो बेयाव गाखोनायसैलाय दानिया बेबायदि समायना नुनो मोनगोन नोंथांमोना बेयाव बेरायफैयोब्ला जानाय लोंनायफोरखौ मोनजाखायो संनानै मोजाङै नायनो बोरैबाला
मा जालाखो नायनोसै फैदो समायना जायगा देखो मा दुलाखो आसोलाबो खेबगासिनो बिदिखौ आंबो लाना आफसुस थाबायलै हाया बायनो थांलै दुला फैदों कपिराइटसो जाजोबगोन नामा रानाया kira nasinya ukas siapa nih lo? Nggak ada. Woi. Masuk ke belakang. Oke. Pizza 자식은 आं गुसुं होनाया जायाखै दायो जोङो ओंखारफिनबाय गया होननायनिफ्राय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै दिनै देखायबाय एसे नोंथांमोनहाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो बाव आरो चेनेलाव दिनैसो गोदान हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांमोननि लोगोफोरनो जाहाथे बेबायदिनो मोजां ब्लग लाबोनो हानाय बायदि जायगा बेरायनानै मालायनि भिडिअ होब्लाबो बखिजायो रायजायो माथो मालायनि सावख'आसो बेनिखायनो ब्लगखौनो एसे मोजां लाबोनो सानबाय आं जायगा मोजां स्टेटा बेरायनानैहाय बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन जोङो दा बिदाय लानोसै जोङो दा बेनिफ्राय ओंखारबाय बेखौथ' नोंथांमोन देखायनाय जायासै आं डाइरेक्ट न'आवसो जांफैनाय जाबाय आरो